दिनै 2022 मायथाइनि जोबथा सान जोङो थांनाय जानुवारि 1 तारिखनिफ्राय फैयै फैयै दिनै 31 डिसेम्बर 2022 मायथाइनि 365 डेसखौ जोङो जानुवारि 1 अक्ट'निफ्राय जागायजेननानै फैयै फैयै दिनै जोबथा सान जोङो 365 डेसखौ जोङो बारहोबाय। दिनै जों गोसोखांदों जोंनि लाइफआव जोङो बे 365 डेसखौ जों बोरै बारखो जों माने सिम्पलि जों गोसोखांदों। जोङो अखा बोथोराव जोङो अखा बोथोरजों दावहा नांनांबाय, बार बोथोराव जोङो बार बोथोरजों जों दावहा नांनांबाय। लोगोसे दैबानानि समाव जोङो दिनै सोरबा दैबानाजों साग्लोबजाबाय, न' बां बुखारजाबाय, आबाद खहा खालामजाबाय। जों बेफोर समखौ बारहोनानै दिनै जोङो मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हादों। आसा खालामदों फैबाय थानाय 2023 मायथाइयाव जोङो मोजां दिनखौ जों बारहोनो हागोन। जोङो मोजां थांखि लानानै जायफ्रा बिजनेस मावो मोजां बिजनेस खालामनानै, लोगोसे जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोना मोजां फरायबावनो, लोगोसे जायफ्रा आबादारि बिसोरो गोजौ थाखोनि आबाद मावनानै बे 2023 मायथाइखौ बारहोलांगोन जों आसा खालामदों। साफ्रोमनि न'खरा संसार खुंनाय मोजाङै जोबलांथों। बे 2023 मायथाइखौ मोजाङै सालायलांगोन जों आसा खालामदों। नै आदाया बे 2022 सनखौ थांनाय जानुवारि 1 तारिखनिफ्राय दिनैसिम माबायदि माने संसार जाबोखो, माबायदि एगारहरखो रायजोफोरनि गेजेराव एसे फोरमायहर। आं 2022 मायथाइखौ आं ओरैबायदि बे बोसोराव ओरैबायदि हगारहरबाय, जेनेबा आं मावनाय दांनायजों लोगोसे आबाद थिलियाव आबाद मावनायजों लोगोसे समाजनि बायदि बिथिं आरो लोगोसे गामिनि बायदिसिना मोजां मोजां खामानि मावनायाव रायजोफोरजों हेफाजाब होनायजों लोगोसे न'खरनि बायदिसिना जेंना जेंसि आरो लोगोसे न'खर खुंनायाव माबायदि मावलांनांगौ, गावखौ बोरै बाहायनांगौ, बेखौ एसे गावखौनो गोसोआव हमथानानै हाब्लाबो हायाब्लाबो नाजाथाबनानै जा एसे हायो गावनि न'खरजों लोगोसे गावनि बाय बाहागि एबा गावनि गथ' गथाय बिसि फिसाय गासैखौबो लाफानानै मोजाङै सामलायलांनाय बायदिखौ आं नुदों। आं गावखौनो सानना लादों आरो दा गुबुना माबायदि नुदों आं बेखौ मिथिया। दा नोंथाङा 2023 सनखौ माबायदि बरायनो सानदों आरो बे 22 सनखौबो माजों एगारहरनो गोसो खालामदों? समाथ' गैला बारा। समाथ' दिनै 2022 मायथाइनि दिनै जोबथा अक्ट'जों लोगोसे जोबथा बोसोर। बेयाव फैगोन गोदान बोसोराव 2023 मायथाइयाव आं थांनाय बोसोराव जेरैबायदि गावखौ बावसोमदोंमोन, थिग बेनिफ्राय एसे बांसिनै बावसोमनो थाखाय आं आसा फारिनाय थाबाय। नै बिसोर सानैयानो आंनि साबसिन लोगो। दिनै 2022 जोबथा सान आरो जोङो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो दिनैनि बे 2022 सनखौ जोङो लोगोफोरजों लोगो मोनलायनानै बिदाय होदों दिनै 2022 सनखौ, आरो जोङो 2023 मायथाइखौ जोङो गाबोनो गोजोनै जोङो बरायनो गोसो खालामदों। लोगोफ्रा जोबोद खुसि लोगो मोनलायनानै।